पुइलानो चिनी कब्रको तमा थुमनायनि जत्त चिनी आदं सनो खाकाहाम ताइ जों चिनी पुइला चिनी हास्तिनि हाबुबग्रा श्री श्री प्रदुत विक्रम कृष्ण मानिक देवबर्मा चिनी महाराजा बन खरनुवाई खुलुमयाफ्रा हरै चिनी चिनी रामचंद्रगढ़ कन्स्टिट्युएन्सी बिसिं खबजाक चिनी रांखर गामिव चिनी अहामसानि जत्त चिनी ताखुक्ते बुहुक्सं चिनी जत्त चबानि सेंक्राग्रक चिनी बुबाग्रानि नाहारमुं एबा बुबाग्रा चिनी दफानि बागै आसिके साकथारै साइतुगै तंमानि सामुंनो एबा चिनी दफानि फियगना बागै जोंनो साबै तंमानो थानसेख्लाय तंमानो चिनी कक साबलायना बागै ए बसकं चंमारि एडिसिव चिनी बुबाग्रानो गोबां के बुद्रुबै बुबाग्रानो अहानि पावरिया फरान बागै जों चिनी अहामसानि चिनी रांखर आमसानि जत्त लुकुरक चिनी अर जों चिकनसा पान्डा नारलाख्या अ पान्डाव चिनी आमसानि जत्त लिडारसक चिनी परिबदन लिडारसक हाय मानजकमानि बागै आं बरन बेलेखेनो खाकाहाम याफारो तै चबानि खुलुम याफारो तै अमा हायकेनो जों चिनी अहामसानि जत्त लुकुरकनि थानि गोरों जों थाङै गोरों नगा थाङै जों बुबाग्रानि जे नाहारमुं चिनी दफानो फियगनानि बागै अ कगनो जों नग थाङै जों अ पिलाय दं हामबाय।